Chini o folk music college tui bus kango sentibu upgrade khainani bahai ke chini students somno chung borno technically chini bahai ke bongno tungse support roi chung borno bus kango telangani abo chung wan sujak tongo te oma haino te kaisa good news chini bubagrani naikol phangbai chini honorable CM itidil mumbai bus kango chung oma hai project bus namui tongo jeta chini tiprasaromno je music industry tongai chini music director thum videography gene chini video director thum chini actor actress thum singer thum borno tuibo chung kaisa bongni platform na bagai chung kaisa projects namui tongo hopefully our in future abo chung nubi manu tangi hake chung saimano chini o jagabo chung kabang ma chini o students bisingo baksaba doctor nai baksaba professor nai baksaba businessman nai baksaba neta nai kabang ma platform janjani hamjang mani choose khlailene keba orum bisingo chung music haparbo ma tongnai tangi hake chung always kaisa chung confusing chung somajo doctor khangano engineer khangano professor khangano advocate khangano judge khangano rangri khagano somajo kotor hini wan suglai chung sak sak no keba om haibo chung ma wan sunai music dibo chung platforms nami mano music dibo chung tin careers nami mano chung ma wan sunai gobang ma je Arunachal Pradesh rogo Arunachal idol ni hoite ongkhurei Indian idol thangai je platform roi stage no siniri mano chini dofani borom diri mano shagni career sanmo mano gai chini tipra folk music college ni students of samung kurung roki chini national level international level thangai competition thangme tam guarantee tangba mano keba chung musu mani bisinti chung am soginai keba chung always chung abano positive side na hare chung always chung busanga ma agunai chung abano no ma wan sunai music kaisa bithi je bithi jot jagon nangu যেমন जों याखुन साका हंगाय याखुन सावन बिथि नांगौ बखर सागाय बखर सावन बिथि नांगौ म्यूजिक हंगाय जत जागास नांगौ बाहायके ना हंगाय दुखु नांगुर बस म्यूजिक खनाय काबो हंगाय तंथुर बस म्यूजिक खनाय मोसाव हंगाय आबो दुनियान बिथि कतर यदिबा अतनबले आवन बगे म्यूजिक का कासे लैंग्वेज जे लैंग्वेज में जत बाय कम्युनिकेट खायमा हेदबा ताबो कम्युनिकेशन को बाजा बजा बरो हिंदी कक थे बुजिया फाजिं थु हिंदी नि कक बुजिया बजे आ लिरिक्स बुजिया फाजिं थु ताबो जों तमिल को बुजिया फाजिं थु ताबो जबर तंथुमै जरा हगाय रिंगा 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 रे आ रिंगा रिंगा मनि बुजिया नाबले याबा ओ म्यूजिक नि जे पावरफुल जेदा ननो तंथुक मानो न खाथुं लितेबो मानु आबन म्यूजिक पावर जेमन जों बाजा बाजा नङादि आनि एरिया व फरकसा नरेश देवर माहिन दं बो चिने आमसायो कबरजा हारु माइसे आमसे गुरि दं बो जेमन रसा का हंका बिन खरं आसे खना दबो बसांग बिखुं बसाय माथां दिन साजा चिने पारा फाइ बो रसाब तंबायो जरि जरि बै थांखा आं बावखौ उफ्रि मानासियो मसाब रसाब तंहायने आसे खरं गाम ताबो उनर थानि रतनपुर बाजार थांगे बनर मानिने निंkai कबरबो म्यूजिक हामजा माने म्यूजिक हमसे फान दंगो कबरनो परनो मुथारि मानो बास कबर म्यूजिक खागांगाय मुसाबुइबो बथाजा दिन दंग म्यूजिक फानास दं नायदि इवेन जेसे टेररिस्ट फान दं शिको फान दं माखम फान दं म्यूजिक बाय बो दमन खाजंनि अ जतनि थानि अ म्यूजिक नि पावर दंगो जिकुनु समय न नायदि जों जेब्रो हिपुरो जों माइग्रारि वइ जों काब्लायो माइग्राइन हायो नु चिनि अकरानो नु खांगाय दा 13 दिन नो थांगाय नो गाना ताबु चिनि अ जेनेरेशन चारेराव नुगि आफानङै मानो सि आफानङै मानो जेब्रो चिनि नाना सु संग्रो माइग्राइन नायो प्रो आपुरो हंगाय जेसे काबना मुजि हेबा जों थु बंनो हेनेर मा खाना गांगाय हायसे मुक्ति फरि क्लाय आबन कायसे रागिनि सुरनि पावर ये अमो हनो कायसे चिनि म्यूजिक इंगा कायसा चिनि मेडिसिन जे मेडिसिन बिसिंतै जों जतनो जों आबनो थांनानै खातुंनानै इमांनुंनानै लामा काम थानानै जों फनगै मानो आनुगो जों अलवेज जों पजिटिव साइडआव माथानाय तेगेस को हंगाय जिनि तिप्रा सराव आसि गोरोंखौ जों बयबो फोरोंजानानै नाया फोरोंजे आसि गोरोंनि दं हंगाय फोरोंगायबा
जों बुनि सोलाय जे तेसा बारां थांले हायनोब्ले आबारो चिनि थियो जों दंगो इनि जों सचिन देबबर्मन थानि कक साका राहुल देबबर्मन कक साका सुरभि देबबर्मन थुं गोबां मा जे चिनि आर्टिस्ट जों थंगा जागो बरो कि आगि के बो फोरोंजा रिंमानि दिबा सामने चाइते गरि खायमानि जों दिनि बय हामजो तो हामजे आथुं चिनि बरं गना जे सुरभि देबबर्मन जों बरं मिथाइ दंगो ताकि निनि खरकसे देबबर्मा ताइतल लांगै निनि खरकसे 30% मखं लांगै सारा इंडिया वर्ल्ड वाइड वेब बोतिनि सिनिमुरि का चिनि 30% आबो बेले वानसु दंगो निनि पर्सनल नंबो नासले wi मानो निनि पर्सनल नंबो wi सद्रो wi मानो आबो निनि पर्सनल मैटर याबो जों जेबर बसंगो रंसै थांगाय बो खरकसा चिनि गिनिस वर्ल्ड रेकर्ड तो बो हैंगिंग क्लाय बो जे बखर तलबो खाजिजे ग्रसा माने आबो नों रांकुटी पडि तंगैबा नों आबो साबि माया निनि टैलेंट तंग नांनाय निनि मुसलमान तंग नांनाय निनि दानि कुरुर पडि नै मानो निनि चेहरा हामै मानो निनि फान तंगै मानो सें तंगै मानो आबो काइसे ईश्वर हमन स्वारसे बिन सागो नों आबोने एप्रिशिएट मा खानाय नोंनो बरं मारनाय आमागे चिनि दफा कर गुरु दिनि चिनि बरं गना जे सुरभि देबबर्मा तिनि इंडियन थंगै चिनि दफाने सिनेमु रखा तिनि वर्ल्ड वाइड वेब थंगा बोदिन गिनिस वर्ल्ड रेकर्ड खायका आबो जों बेले जों चुकथाय आबोन जों गो बुखाव जों मा करैने आबोन बगे ओम हायनो गोबां मा चिनो स्टुडेन्ट्स बिसिंगो ताइबो सुरभि देबबर्मा सेलेबन ताइबो कुनखौ थांगै जेबो नेशनल इंटरनेशनल लेवल थांमै ताम गेरेन्टी तंबा ताइबो करन तंगो तिनि अमेरिकन गॉट टैलेंट दगो ओ जगत चेरे गोबां मजे थांगै जे नर कॉम्पिटिशन थांमै ताम गेरेन्टी तंबा नरम थानि बा स्वार तंगो हेबा जों साइट मन बिसिसै पजिटिव तमन बिसिसै मुसुमान बिसिसै जों आरो सगैने चिन थानि थां तंगो आम हागिनो तिनि आं तिनि प्रिन्सिपाल आं अम हायनो हामबायनाय नायकल तमन बगे चिन स्टुडेन्ट्स हमनो बन हामबायनाय जाते चिनि अ त्रिपुरा फोक म्यूजिक कॉलेज बिसिंगो ओ जगन स्टूडेंट्स मसामुन हापारंतुम म्यूजिक तामुन हापारंतुम चिनि सामुन हापारंतुम ब्रो यूनिक खायै वर्ल्ड वाइड वेब थांगै ब्रो तिनि चिनि दफानि बुमुन कुसु खारिमाया इनि कोन पक्रै जों खायमानो याबा जों मुसलमान बिसिसै जों फेसिलिटीज मा जों अपॉर्चुनिटीज मामानि बिसिसै जों बसंग मागलायनि अमायगनो जों चिनि टीडीएस हापांगो बेलेगन इनिशिएटिभ नायतंगो चिनि सामुकरं मोसामुकरं तै बरम बाइक आपग्रेड के बसंग जों थांनांगौ अमायगनो ताबो चिनि जे कैसे प्रोजेक्ट रहत तंग आबो बसंग चिनि म्यूजिक डायरेक्टर थुं चिनि सिंगर थुं बुं बरम बाइक चिनि प्लेटफॉर्म काम सामिमान आबो जों बेलेगन जाय दिके चाति उचंगो चिनि बुबार नायकल फांबाय चिनि ऑनरेबल सीएम निति दुंबाय चिनि टीडीएस हाबं एंटायर टीम निति दुंबाय आबो जों थांगैको तै अमबो सानामो जोंगो हानाय जेरावबो हाय चिनि बरम गना एम सानन ट्राई खलेंका तिप्रा आइडल जों स्नामका आबोनि बेले नाहार मुं कोतर तंगो जों तिप्रा आइडल संसाफुरु बेलेगन चैलेंज के चिन रिक्स ना चिन थाने फान करे लिमिटेड फान याबा कास यूनिक के सामो संगान बगै जे एंटाइटी मासो लेखा आज रव गोबां म बरबो चिन बे बेंगे जाखा एडिसिवर लामारि माया दैरि माया तिनि जॉब तलां माया बाहाके तिनि तिप्रा आइडल खायारा तंखलाय तंग निबो जोंनो गोबां मा कयजन बररनो जों सोशल मीडिया ट्रोल खामनुका याबा आ ताकु सुनबो जों हामबायरिबो नन बुजिमा आसुइ मानो जों बरन नासले जों मन सेजे जों बरनि वान सुमानो जों एप्रिशिएट खायो याबा जों बनो क्लारिफाई खाने चिनि थानि कायसा रेस्पोंसिबिलिटी दं मुसुमा के हाइसि चिनि जे आईसी डिपार्टमेंट जे फान थाय माने आव म्यूजिक थेपार दिना फान थायो आबो लामा साम दिनि फान रहमानिया नों आ आईसी डिपार्टमेंट जे फान थाय माने निनि म्यूजिक तिना नों आबो सामु खाय दिनि आ रहमान जे नों आबन प्लांगै नों निनि पार लामा हामिया निनि पाराबो अमो नाङै दंनि आबन थेपाय मानिया आन बगै वानसुका म्यूजिक हाबर कैसे यूनिक कैसे प्लेटफॉर्म सामना ट्राई किया तांगे यंगाय जों साइमानो चिनि गोबां युद्र म्यूजिक न बेलेगन हामजागो म्यूजिक बेलेगन हामजागो बाक्सा बाक्सा वेस्टार्न फॉलो खायो बाक्सा बाक्सा बा बॉलीवुड फॉलो खायो बाक्सा बाक्सा सूफी फॉलो खायो बाक्सा बाक्सा बा क्लासिकल नॉन क्लासिकल सेमी क्लासिकल गजल बेबा में जाने हामजा म्यूजिक फॉलो खायो अब बेलेग का हमको सिरनानि बासी कीजिए टैलेंट तंगनांगो ईश्वरनि सुवार तंगनांगो बिनसागो अब बास इजिया हेबो वान सुमा के हाइसी इनि चिनि चराइरो जदन वेस्टार्न में कोबलै थांके जन बॉलीवुड कोबलै थांके अब बेलेग का हमको याबो कोबलमान बिसिदिबो चिनि आनि हिमानो जों सिनियावनो कमाय थाङा हंगले अ संसारनि जों सासे कमाय थांनाय आवन बगे वान सुका जों दिनो अ सिखला चारनो अ माइकासे प्लेटफॉर्म नि थांकाय कायसे जों अ माइके कायसे स्नामने जेटा जो तो ऑडिशन दिपुर जानि जानि दफानि फॉक म्यूजिक नो रिसाबै खनानै नांनाय बाक्सा बाक्सा 19 इंडिजिनस जे बसंनि
रोजाबमों folk music बासे folk थामी क्या बाक्सा western है किसे रोजाब लाइसे गिटार ताम लाये या बंग दे folk ताम हिंसन सिलिया या बांग बेलेगे ना मुझे माने और थाने बॉस ने आको अपना बेलेग खातुमु जिन्हें बरम गना रोजाबमों करन हेमंत कुमार जमातिया थाइसे कोक सालामानी तंगु आसुक बसर जोंसिनि जमातिया बसुङो रोजाबमों जे folk music ताबो तिनी देबरमा बसुनिके उत्तरागिनी तो खिरगिनी जादु कलेज दङ जिनि जमातिया बसुनिके अमाय चिंखस खनाय गपियाबा तिनी टिडिएडि सा हाबं ति प्राय खामन बिसिदिनो जों तिनी अब खैसे प्रमोट खने सुजुमा हेनै ब अकक सालामानी तंगु आबन बगै आं बेलेगनि खातुने अ दिनो आं बेलेगनि तंग खमाय मा तंग तांनि हेंके तिनी जमातिया बसुनि तिनी जादु कलेज तंगु याबो रोसाबियानि बागै तिखलालेन बागै चाइतुलेन बागै जों आमनो खुनुगै मायनि तंगु याबा जों तिनी कायसा प्लेटफर्म सामान बिसिदै जिनि youth song बिसिनि जोंहा जिनि जमातिया बसुंनि जिनि जादु कलेज जोंहा जे खनाय मानका आबो बेलेगनि जिनि बा सुजांनाय प तांगे जिनि हिमान अजन कगिया जिनि हिमान अजन कगिया नों वेस्टार्न सं रोजाबे मानो हिन्दी रोजाबे बांला रोजाबे मानो जेखुनु लैंग्वेज रोजाबे मानो याबो नों जेबो कम्पिटिशन थांगो आनि बसुंनि जादु कलेजनि हेनेर मा खनाय गजे अब बरनि हंगाय त्रिपुरा सारक अ हानि बसारक नि सिनि जागो आबन बगते दुनिया कदर तम नों तिनि नों गुबुननि ड्रेस जुमै जिलिक जिलिक कानै नों गुबुननि ड्रेस जुमै नों सिनिजाबे नों बरनि जगाय मानो बेव जेफ्रु निनि रिगना सामति कनै रिसात को सरे रांबोता कानै नों थाङाना आपुरि सिनिजागना अबति प्राति जकिनि आमन बरते बरम कदर तम जाबनिनि गामसा बरक कानै कामले बरक जुमै खरक पागिरे सरे नों थाङाना माने सूट ब्लेजर कोट कांजानि बसां के अ ब्लेजर कानै अमस्ते सनाको इ हेंजना आबन बरते कदर जिनि सिनुम तम ये आबोज जों सिना नांनाय सोलोंदि लैंग्वेज बो जेसे सोलोंदि आबोन गाहाम को सोलोंनान बासि जे टैलेंट दंनाय नांगौ बेबो सोलोंमान बिसिबो फर्स्ट प्रायोरिटी हंगाय जिनि न हिनि आनि हिनि दंनाय नांनाय रोजामंतों मोसामंतों जेखुनु जागांतों आनि हिनि सिनानि दंनाय नांनाय आउन बगे आं जिनि ज तर फाइ दंनाय जिनि आनि खा खामानि स्टुडेन्ट्स नर अमहागेन नर सोलोंदि जे सोलोंमान आरो बखाबे मुसुगै बाक्सा डॉक्टर मासे डॉक्टर न उंनानि बंग फोकस खेदि साइंस कामे परिदि बाक्सा इंजीनियर न मासे इंजीनियर उंनानि फोकस खेदि बाक्सा बिजनेसमैन गेन बिजनेसमैन फोकस खेदि बाक्सा जुडिशियल मैजिस्ट्रेट एडवोकेट चीफ जस्टिस इन फ्यूचर न मासे न आउन फोकस खेदि बाक्सा बिजनेसमैन फोकस खेदि बाक्सा पॉलिटिशियन न मासे फोकस खेदि बाक्सा म्यूजिक इंडस्ट्रियल म्यूजिक फोकस खेदि कुन मानि हामी हेने करे याबा जे मानिनो सोरबा आ मानि बाय आं अहायं सिन जाना आबोसिन बखावना नाय गोबां बर साव आं साइन्स बरगे आं बर कदम थगो ना आव मिस्टेक नों आर्ट्स पढिबो नों कमार्स पढिबो जे साबजेक्ट पढिदि आजके सिदि दुनिया न थांनांनाय जा आबोस कखाय अब नों आं बुजिगे जे आं बेस मैथ्स पढनो सम नों मैथ्स न आजके सोंदि आजके रोंदि जाहाथे दुनिया न थांनांनाय जा अ मैथ्स रोंगौ नों हिस्ट्री सब्जेक्ट पढ़ने में जो नों हिस्ट्री ना आजकल सिनी दी दुनिया ना सुना ना हिस्ट्री ती देखो ना चिकन हिने कर नों म्यूजिक सुनगा आजकल सुन दी म्यूजिक ती ना बुझना ना ओ म्यूजिक बाहर ताम अब जो कोतर को अनबो दुनिया को चिकन करी जोतन कहाम जोतन इम्पोर्टेंट इट्स इन एवरी डिपार्टमेंट जोतन इम्पोर्टेंट दं याबा जों बखाबे या समान बेसिसे आमायनो जों मानो जों तपैसे खामानि बेसिसे जों चाइतुमुन बेसिसे जों जेकुन मानिनो मानो जों क्लास नोबा ताबो जे जिनि एग्जाम्पल अमन दिसिनो जिनि बन सुरबि रोजाबै थांग्रोबो इंडियन आइडल रोजाबै जिदि फाइब्रगाय बै क्लास सेखाय नगु अ सुरबि देबरमा अ जाग सगिनान बागै बोसक हार्ड वर्क खायगा जों सिवो जरा जराबो बोरि बरकनि माखैया जागाबो तंगो बोतिनि नंनि बरबे एलेव खायजे परना जरा नंनि तांफोर दगबेरे जमा दिन आचेल आदि नक्सिन सिवो जेकुन बरक नों बन आज प्लेटफॉर्म माने रसाबे जिदि फेकं मा क्लाय आबर कमेंट खने क्लाय जेकुन जाने मोजां कमेंट खाय मानो याबा बो अ मानिनो जे शिप के तुबुय बजे बुनियो बसेनत लांगै जिदि फेनि नाबास क्लाया बेलागन हार्ड वर्क खान बिसिदि बस हो जेकुन बरम तुम पॉलिटिशियन तुम बिजनेसमैन तुम सिंगर तुम स्टूडेंट तुम डॉक्टर तुम इंजीनियर तुम जेकुन प्लेटफॉर्म तुम हार्ड वर्क खान बिसिदि तुम सगै याबा नों जे बन अ जागा नुबैखा बा जेला सिं थाखा बा बो थाङै मानो आं तानि थाङै मायनाय आं बन खिगलाय आ जागा मा थानाय मुसुमानि बेले काहाम प याबा बुइनो खिगलायै नों कानानैया बुइए बाक्सा नों बचाइतोबै नों कानानैसै खिगलाय कामना कामनिया बुइनि खिगलायै काहानि आबैया बुइए बाक्सा ना आंबो हिमै बहायगोन आं बचाइतोबै आं बय बाक्सा होइनानै आवस खिगलाय कामनि आवन करनिया
buya ba sering kamani abang sekarang hinu abang semua always cingbu kabo sering mana nih positif sih bang wan semua kebang pura saya deh gua bisa kok tahu gua saksen belai sih jago abo public comments tahu gimana kau cinggu mah digest kini cing kini gua kaisa mentally physically cinggu mah challenge mah nah asal situ datang hambai ini hai no hai Tripura Folk Music College ni all foundation ni salo jauh tu ani kakak student samno ini staff ramno non teaching jauh staff samno barang jauh tu adam samno ani berarti kakak kami apri ani kok sama situ jauh tu hambai belum